ओरैबायदि दै बोहैनाय बायदि मानसिफ्रा गाहायथिं बोहैलांगासिनो दं नायदो जोबोर जेव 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 फालो फालो जोंबायदि बोहैबोदों माने जायगा थोनाय नंला माने गोजौनिफ्राय भिउखौ बिराद मोजां नुयो नैबे हाजोनिफ्राय बिराद मोजां नुयो बियो सिंग्रि मेला सिख्ला मोदाय बियो जोबोद गिदिर जायो बेयाव आं दंफैयो ओरैबायदि मानसि फैगासिनो दं रायलाय जाया माने गाहायथिं थांगासिनो दं नै एकदम सिंग्रि मेला होननानै बुङोब्ला बेयो एकदम मुंदांखा नामजादा बेयो आसामाव जा ढेकियाजुलिनि बे ढेकियाजुलि टाउननि खोलाथिं जायो बे जायगाया जायो ब्रह्मपुत्र सेराव फैगासिनो दंलै सयथि ओरैबायदि मानसिफोर फैदों लोब लोबनो जायगा थोलायनाय नंला बेफोरसो मेला सिंग्रि मेला tadi guna sih ini oleh kemarin kurang दै बोहैनाय बायदि बोहैलांगासिनो दं मानसिफोरा फैगासिनो दंलै सयथि ओरैबायदि मानसिफोर फैदों लोब लोबनो जायगा थोलायनाय नंला बेफोरसो मेला Singri Mela tadi guna sih ini oleh kemarin kurang दै बोहैनाय बायदि बोहैलांगासिनो दं मानसिफोरा
लोगोफोर नैबे शिवरात्रि मेला 2024 मायथाइ माथो नैबेनो बेनो मेन गेट नै हाबसिगोन आरो बेजों हाबलांसिगोन बे सिंग्रि मेला सिंग्रि माने सिख्ला मोदायनि बे मेला दा बेयाव फैदों लोगोफोर नोंथांमोननो दिन्थिगोन सिंग्रि मेलायाव माबायदि लोब लोब फैगासिनो दं रोजा हाजार मानसिफोर फैगासिनो दं नैबे मेन गेट बे मेन गेटजों हाबलांनांगौ